नबस्ति आन्सलिक प्रगति संघआ 37थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नबस्तियाव नबस्ति आन्सलिक प्रगति संघआ लक्ष्मी मन्दिरनि लांगोनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 37थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लानानै बिथांमोनहा फरायसाफोरनि गेजेराव सावगारि बोनाय, रनसाय लिरनाय, माराथन खारनाय बायदि आयदाखौ लानानै बादायलायनाय हाबाफारिबो लायो। लोगोसेनो बिथांमोना गिबि सानाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव बैसागु आरो बिहु आयदाखौ लानानै जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव मोसानाय बादायलायनाय आयदाफोरखौबो लायो आरो बे मोसानाय बादायलायनाय आयदाखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि मन्थु बर' बिथाङा। बेयाव 37थि बैसागो बिहु बोराय फालिनाय जायो। बेयाव थारमाने दा बिहु बादायलायनाय आरो लोगोसेनो खेराइ बा बादायलायनाय बा मोसानाय बादायलायनाय जादों। बेखौनो आं बेखेवनो लेंहरनायलाय आं बेयाव बेखेवफैनाय जादों आरो बेखौथ' आं बिराद गोजोननाय मोन्दों। हाजार मानसि लोगो मोननानै आं बेखौनो सानदों, जिखिनि बादायगिरि बिथांमोना बाहागो लादों बेखौ आं सानदों जे बे बादायनायजों लोगोसेनो गासैबो बादायारिफोरा मोजां बादायलायनानै जेन गोजौनिसायाव गोजौसिन साबसिन जालांनो हायो, बेखौनो आं आंनिफ्राय गोजोननाय हामख्रायदों आरो आं बे बादायलायनायाव ओरैनो एसे दान होनाय जादों। बे आरो फार्स्ट प्राइज आरो सेकेन्ड प्राइजखौ आं होनाय जादों। ओरैनोथ' दा लिरनायावथ' बेसे प्राइजखौ दङ आं बेखौथ' मिथिला, जायखिजाया आं गासै थुलमुल होनाय आरो दा रंजालि बैसागुनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बावहरबाय। गासैबो रायजोफोरानो फैनानै बे जिथु मा होनो लोक्षि मन्दिरनि प्रांगनाव जानाय गासैबो रंजालि बैसागुखौ रंजाफैनांगौ बा गोजोनै गासैबो मोजाङै थानांगौ होननानै आं खावलायो। आঞ্চলিক প্ৰগতি সংঘৰ উদ্যোগত এইবেলি 31 সংখ্যক ৰঙালী বিহু উদযাপন কৰা হৈছে। বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মিলনভূমি হৈছে আমাৰ নবস্তি অঞ্চল। এই নবস্তি অঞ্চলত মানে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ যিটো ভাষা সংস্কৃতি, এই ভাষা সংস্কৃতিৰ বিকাশৰ অৰ্থে আমি প্ৰতি বছৰে এই নবস্তি আঞ্চলিক প্ৰগতি সংঘই ৰঙালী বিহু উদযাপন কৰি আহিছোঁ। এইবেলি দুদিনীয়া কাৰ্যসূচী 6 বহাগ আৰু 7 বহাগ, ইংৰাজী 20 আৰু 21 বহাগত এপ্ৰিলত আমি ৰঙালী বিহু উদযাপন কৰি আহিছোঁ। ইয়াত আমি ৰাতিপুৱাৰ ভাগত আমাৰ প্ৰতিযোগিতা থাকিল যে ৰচনা প্ৰতিযোগিতা, চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা আৰু সন্ধিয়াৰ ভাগত একক বিহু নৃত্য আৰু বৈশাগু নৃত্য প্ৰতিযোগিতা থাকিব। আৰু অহাকালি ৰাতিপুৱা আমাৰ মাৰাথন দৌৰ প্ৰতিযোগিতা আৰু ফেকশ্যন প্ৰতিযোগিতাৰ লগতে সন্ধিয়া আমাৰ বৰ্ণাঢ্য সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰ আয়োজন কৰা হৈছে। এই বৰ্ণাঢ্য সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আমি জনপ্ৰিয় শিল্পী নিশাৰাণী হালৈ আৰু বড়োৰ মানে জনপ্ৰিয় শিল্পী মিঠিচাৰ বড়ো, দীপন্বিতা দৈমাৰী লগতে আমন্ত্ৰিত বিহু দল, সমন্বয় বিহু দল, কুঁৱৰী চকৰ বিহু নৃত্য প্ৰদৰ্শন কৰা হ'ব। बाक्सा सालबारि मुकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।